Ternadai. Reja sedang memilih dia pakka dongkong saya nunggu dai masalah dongi hari. Hello, ayo bodo, मा खालामदो? फैलाय जोंहानिफ्राय आंजोंनो फरायबाय थायो आरो आंखौनो थगायबावो दे जागोन दे मालाबा लामायाव लोगो मोनबा खोन्थाबानो जाबाय बाजैखौ Faglaa, nों जा सानदों माब्रा आंनि बेबायदि सोलेरखौ फिदिंनानै सोरबा मोजां मोनगोन मोजांखौथ' बयबो मोननो रोंखायो बेखौ बा बेफोरखौ बाद दोनथ' दिनैसिम बर' रावजों लिरनाय रमान्टिक खन्थाइफोरखौनो खोनाफेराखै आं अन्नानै खेबसे फरायगोन ना मिथिंगा प्लिज थांलायखो देवबारावनोलाय Duduk salah di. बहा थांनो नागिरदों मोजाङै मिथिगौ आं बोरै सालायनो Nah, saya खोन्थानो हाया. Udah खोन्थागोनब्रा. हाब मा मावखुलिलै फंबाय हाबाब माखौ बावलांदों बै जलगा लाबो बिमा बै टिमनि सायाव दङ बबेलायना देव नोंसोर मानो खालि बान्थाखौल' लुबैयो नों जिउनि जिखुनु लामायाव आगान होआ मानो थांखिसिम सौहैयागौ मानि गुबुननो दा खोन्था मास्टारनि फिसाया मास्टार जानो हायालै बिमा बे बैसोआनो सोलोंनायनि सम अ बियो ओइ नै ओइयाव गेट नुनायाव बैजों ओरै खनाजों गिदिंनानै बेयावनो मोनो Hari, बिसोरलाय सोर जालायखो मा बे लाजिनायानो जादों जोंनि दिनै देरसिन बेमारा होमब्लाथ' नों दिनै आंजों फैबाला जोबोद मोजां खामानि जाबायलै बिदिब्लाथ' नों आंनि आथिंसो हमनांसिगोन नङा होमबा गोनां थाइनै सिगां बर'फोरासो गारि सालायलांबाय नामाब्रा बेनालाय